1 नं मानास समस्तिनिफ्राय उदां बिजाथि हिसाबै माबा गसंदों। आं दिनै सालबारि बाजाराव रायजोफोरजों मोगा मोगि जानायाव दिनै आंखौ रायजो राजाफ्रा सापर्ट खालामदों, गोजोननाय मोनदों बयबो। आरो दिनै आङो रायजो राजाखौ धन्यबाद होयो। माबायदि फिननाय मोनदों रायजोनिफ्राय? रायजोफोरा होनदों मोजाङानो जादों, जोंनो लकेल केन्डिडेट नांगौ आरो रायजोनि मोजां खामानि मावग्रा केन्डिडेट नांगौ, सुबुं सिबिग्रा केन्डिडेट नांगौ, बिदि होननानै रायजोफ्रा बयबो हास्थायदों। बिथांमोननिफ्राय नोंथांनि देरहानायनि सायाव माबाफोर मोजां फिननाय मोनदों नामा? दिनै आं माबा खालामनानै फिल्डआव बेरायनानै रायजोनि सिगाङाव थांनानै आं दिनै आरो बाजाराव दिनै आङो बेरायनानै रायजो राजानिफ्राय सापर्ट मोनदों आरो देरहानाया दिनै रोखा जाबाय। बिथांमोना मोजां आसा होदों नामा नोंथां? आसा होदों, दिनै 100% आसा होदों। नोंथांनि सावगारिया मा? आंनि सावगारिया थेला सावगारि। रायजोफोरा थेला सावगारियाव जेरै रायजोफोरा आं रायजोफोरखौ बेखौनो खावलायो, आंनि थेला सावगारियाव निजिनि बेसेन गोसा भटखौ होनानै आंखौ देरहासार खालामो आरो रायजोनि खामानि मावनो थुलुंगा होयो। जिहेतु नोंथाङा जुदि एमएलए जायोबा रायजोनि मा खामानि मावगोन? आं दिनै प्रथमावनो सालबारिया, दिनै आङो सालबारि हाई सेकेन्डारियावनो फरायोमोन। आंनि गामिया खासिबारि। दिनै जोङो थांलाय फैलाय ओरैनो डिसटेन्सआ सालबारिनिफ्राय खासिबारि 6 किल'मिटार 6 किल'मिटार। जोङो दिनैसिम उन्दैनिफ्राय आं दिनै 45-46 बैसोनि आं दिनैसिम नुबाय सालबारिया दिनैसिम गोग्लैसोनाय। बेनिखायनो आं सालबारि एरियाखौ 1 नम्बराव, मानास एरियाखौ 1 नम्बराव डेभेलप खालामनो थाखाय आं सिन्थाधारा रायजो राजाखौ लानानै खामानि मावो। आंनि देरहानाया रोखा जाबाय। बेसेबांसो भट मोनना देरहागोन? आङो 80,000सो भट लानानै देरहागोन।